কাগজ বাইকে 3টা 4টা ক্যাম্প ওকে মতো সেম অবস্থা ততদিন সিচুয়েশন সিজার খাথাयो বড় নব দাসিন রিলিফ রিমানাই অরনি রিলিফ ক্যাম্প নি হতো বড় হাই তাবুক কেন বিসিং হওয়া বড় প্লানারি বাকি তো নরক সাইতে লাইনি তো খাখাयो दा बरक chamung nunggo bor haike ri tong chamung nunggo जों तिनि पार्सोनेलि सिनि निजेनि होते केरियो ओमफ्राय जे ताबुक चारि तमानि अब ओमफ्राय गभर्नमेन्ट डिएसआर मिनिस्टार होते डीएम बाय सालायके एसडीएम बाय सालायके ओमफ्राय इन केस जदि न कुनु लेडिनि थांगो बा रिलिफ फाइनानि गंगो आं डाइरेक्ट चिफ मिनिस्टार बाय थांनालायनि के ताबुक बरो अजागाव गोबां फेमिलि नग्र एकदम बाय थांबाय के आबर कावै दाना के जे नग बुसु दरो न कावै नायनानि ताबुक सिचुएशन या ताबुक जे केम तमनि केमो सकान रिलिफ रनानि केमो तामो सिचुएशन तंग आबो नायनानि अवश्य को ताबुक केमो विजिट थाबिके खानान सिबिके नग नग हाबि नायने जे जेता वर्स आजागा चिंथानान नांगो जों आजागा थाना ताबुक अब हाके सुदु निनि फोटिकेट क्रमसरा बिसि गंग थायरागो बो हाय नंगै फान मानो बसकां तालो गाबन बागि बो हाय कग्र कजाना मुसु बानो हास्ते हापां होते बो हाय यात्रि र सेनानि बदि र चंगजाकनाय अब हाय नायदि आं सावनो उनको जेफोर डिजास्टार केबनो नों आंनो सोंदै गैया डिजास्टारनि बागै डिजास्टार मेनेजमेन्ट दङ सब डिभिजनल मेजिस्ट्रेट दङ डिपार्टमेन्ट दङ अबनि बागै डीएम दङ अबनि बागै सब समयनो क्विक एनफोर्समेन्ट जेता स्टेप ना होजाबो नाथाय ओ जे स्टेप ना मानि अबनो जाते गभर्नमेन्ट र ताइसा स्पिडो सामु एना बागै जों प्रेसार होनाय एज ए रिप्रेजेन्टेटिभ जदि से কোনো জায়গা কোনো লেডিমি दङ ओमफ्राय आ जायगानि कनसार्न लिडार र जत जायगा थाङै बरफ निजे न स्टेप ना ना जों तामो खायनाय थाया एसडीएम ओ साबो खानाय साबो कोलाबरेट खायनाय तहसील न साबो पेपर सबमिट खायनाय आबर जत लाइजेन खायै सबमिट खायनाय सार तिनि जे थांनाय 4 तारिखে जे वाटि नंबर कतरबाय बाक्सा जे कतर खलायो जे गोबांमा थायो शरणार्थी ओंगै तंमनि बिसिंगा नों तिनि साकबाय थां फाइ सकबाय काके बनुक फाइका बरक बम हायके तंलाय बम हायके चालाय ता बक्सक जरा पहिलानो नरक प्रेस मिडिया रगनो हामबाय दिवो कारण नरक लोकुरंनि दुर्दशा नरनि बिसिंकिनो सारा दुनियार गनाङै नुगो तिनि बनरक काबार खाइ दङ अबन बागै हामबाय दिवो पहिला एक्चुअली चिनि और 48 करमसरा एसेम्बलीनि आन्डार ताइ अब एडीसी इंकेकाय आनि देमसरा कुलसरा बकलायो देमसरा जामिरसरा लंगत्राय आरो रग कुबांमा 5टा जागा टोटल केम प्राय 188 फेमिलि दं इनके आरो 4 तारिखनि हर जे कठर कलायो नबरवाति थाइबानि परे कुबांमा चिन्ति प्रसा लुकुरक बे नगरक पावै थांबायका गेचुं आबनते चिनि अरनि लोकल एमएलए गरम गनां पल दांसु बबायखौनि मिलायनो जों डीएम बाय कक्सलायका एसडीएम बाय कक्सलायका तिनिबो एसडीएम गुरि दङ तहसील र डीसीएम बरनो दङ थाइथिंगो व्यवस्था खालाय दङ बं बागै अरत सारा जीवन दङैमैया बरनो हायनो हाय बंनि तंग थाइजानि जा नग नखुंग रखनानि बागै ताइ गभर्नमेन्टनि जे फेसिलिटी दं माने आबनो जों इमप्रुभ खाय रनानि बागै जों व्यवस्था सालाय दङ इनके chamung rokni bagaiबो जों फायनाय थाइका मोटामोटी chamung जे नग नखुमान सामान सुकमाया फानो मोटामोटी चिनि एसडीएम नि बखतिबो खलायो एबं जों तिनि व्यक्तिगत चिनि एमएलए पल बो गारि खुंसा तो बुखा मानैखुनि chamung चराय रकनि दूध होइते आंबो तो बुखा माइरं बेरमा थक বিভিন্ন सोयाबिन दाल सम मोटामोटी तो बुखा बंगै बागै बरक ताइ सासा सानि रक साइमानो मतो तुबि कलांखा व्यवस्था खालाय दङ जों प्रशासन बाय कक्सलाय प्रशासन रक खाफ्रोम दं